गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं बरायग्रोबाय आरो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय। खोला बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 बोसोर बारलांनाय जोहै जा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो बे दखरा आफादनि जा 22थि बोसोरसालिया जथुम्मा आरो लोगोसेयावनो जोंनि सावदुर बैथागुदि बर' थुनलाइ आफादनि जा 18थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मानि सानथामनि जे हाबाफारि बे सानथामनि दिनै सेथि हाबा फुंबिलि समनि सेथि हाबाफारि बादियै जथायै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा फिरफिला बिरहोनाय बे बिरफिला होनाय हाबाफारियाव बाहागो लाना गिबियावनो आङो जोबोद गोजोननाय रंजानाय मोनदों। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 50 खान फिरफिला बिरहोनाय बे बिरहोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय खोला बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 1974 मायथाइयाव जोनोम मोननानै दिनैसिम बिथांमोना 50 बोसोर बारलांबाय। बे 50 बोसोर बारलांनायनि जोहै जोङो बे सनाथि मायथाइ फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै मोनफ्रोमबो बोसोरखौ गोसोखांनानै जों बे फिरफिलाखौ 50 खान बिरहोनाय जादों। बर' थुनलाइ आफादाथ' जोनोम मोननाय समनिफ्रायनो जोंनि हारि राव थुनलाइ आरो बर' रावखौ बिजों महरै बुहुमाव बर' हारि महरै सिनायथि होनो थाखाय गोबां खामानि मावबोबाय थादों। थिग बिब्दिनो गोबां हाबाफोरनि गेजेराव बर' थुनलाइ आफादा आथिखालाव आं मिथिथारनायाव बर' थुनलाइ आफादनि जा सेन्ट्रेल कमिटि दं बिथांमोना मोनसे रिसेन्टलि मोनसे थांखि लादों। बे जाहैबाय माल्टि लेंगुवेज डिक्सनारि एबा बां रावारि डिक्सनारि बिथांमोना दिहुननायनि हाबाफारि जागासिनो। जोङो थांनाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जा थान्दै जुथुम बे सानदै जुथुमाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां सीताराम बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला बेयो थाबैनो जाफुंगोन आरो बे जाफुंसारोब्ला गमामायैनो जोंनि जा बर' थुनलाइ आफादनि खायसे जेंनाफोर जेरै माब्लाबा बानाननि जेंना, सेन्टेन्सनि जेंना, माब्लाबा हांखोनि जेंना बेयो निस्सय आं जोबगोन होननानै आसा खालामो। नैबे सानथामनि हाबाफारि गेजेरजों आं आसा खालामो जोंनि बे सावदुर बिथा ओनसोलाव जर'खायै बर'फोरनि गेजेराव राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ बे बिथिंखौ जोङो आसलते बिब्दि ज' जानानै बे खुंफुंनायनि गेजेरजों जों बेखौ एसेब्लाबो दावगाहोनो हागोन। आरो बेखौ बुङाब्लाबो जाया, जों आथिखालाव बर' हारिया खोब डेभेलप मोनसे हारि नङा। सम सम जोङो राजखान्थिनि फाखनाव गोलैनानै गुबुन राजखान्थि जिथु नेसनेल पलिटिकेल पार्टिफोरनि खैसाराव गोलैनानै माब्लाबा जोङो जोंनि ओनसोलावबो माने गावजों गावनो जोंनि राजखान्थिनि माब्लाबा एना एनि फैयो। बेफोरबो निस्सय जोंनि बेबायसा हाबाफारिजोंनो आङो फोजोबनो हागोन होननानै सानो आङो गुदि आफादनि आफादगिरि महरै साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोन खावलायनो सानो। दा फरायसा होनना बुङोब्ला फरायसानि गुबै खामानियाथ' फरायनाय। बेजों लोगोसे जोङो मोनसे फरायनोबो नांगोन आरो बेजों लोगोसे फरायसुलि बिथांमोना फरायसा आफादजों बाहागो थानानै फरायसा आफादनि जेंनाखौ बिथांमोना सुफुंनो नाजानांगोन। आरो लासैनो बिथांमोना नैबे जोंनि गुदि आफादनि जा मोनसे आफाद दं बे आफादावबो बाहागो लानानै बिबान लानानै निस्सय बिथांमोना जोंनि बर' हारि राव थुनलाइ जौगानायाव बिहोमा लागोन। आरो लोगोसेयावनो बिथांमोनखौ आं खावलायगोन जोङो खामानि मावनायजों लोगोसे हारि थुनलाइनि खामानि मावनायजों लोगोसे गावनि केरियार दानाय एबा गावनि जिउ राहा दानाय बेयावबो जाहाथे गोसो होयो आं बेखौ खावलायगोन। आरो जोंनि जा आथिखालनि एन्टि ससियेल एक्टिभिटिस जायखौ जों होनना बुङो समाजनि बेरेखा खामानि बेफोरखौ जों जाहाथे मावा, बेखौ जों सोरखौबा मावनाय नुयोब्ला बेखौ बाधा होनानै गावनो सासे गोग्गो फरायसा हिसाबै जाहाथे आदर्श फरायसा हिसाबै दिन्थिनानै जोंनि बे ओनसोलाव खौसेथि लाबोयो आं बेखौ खावलायगोन।
50 बोसोराव माने आगान होनाय जि जोंनि खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद माने बेवहाय खामानि मावनो जोङो दिनै माने जायगा मोनदों बा बिबान मोनदों 1974 मायथाइनि मायथाइयाव 73 मायथाइयाव जोंनि खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद दा जोनोम मोनदोंमोन नाथाय सिगाङो जोङो खोला बिजनि दख'रा आफाद हिसाबै जोनोम मोनाखैमोन मोनसे समाव जोङो दक्षिण बिजनि एबसु हिसाबै जोङो जोनोम जादोंमोन बेनि उनाव सोलायनानै जोङो खोला बिजनि बिमुं लाफैदों दा दिनै खोब माने गोजोनथाव आरो रंजाथाव माने जारिमिनारि मोनसे जुथुम्मा आरो माने सनाथि मायथाइ फालिथाय माने बेजों लोगोसे जोंनि 24थि बोसोरसालिया जुथुम्मा आरो जोंनि सादर बिखा गुदि बर' थुनलाइ आफादनि बेवहाय 18थि बोसोरसालिया जुथुम्मा दंफायो दा बेवहाय जोङो जिखिनि हाबाफारि लादों 27 निफ्राय जागायनानै 29 सिम जोंनि हाबाफारिया जागासिनो दङ दा मैया गिबि सान हिसाबै जोंनि हाबाफारिया माखासे माने जोंनि गाहाय लांगोना बेखेवनायनिफ्राय लानानै सायनासालि बा जौसां बेखेवनाय बेफोर माखासे हाबाफारिया जालांबाय आरो बेवहायनो जोङो गिबि सानाव मैयायो माने माने फरायसा बिथांमोनखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै जि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि बेखौ जों मैया मावफुंदों आरो मोनाबिलियाव जोङो हारिमुवारि बादायलायनाय मोसानाय जि हाबाफारि बेखौ जोङो लादों आरो दिनै नैथि हाबाफारि हिसाबै जोंनि फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो मावफुंबाय जि माने आफादनि फिरफिला बिरहोनाय बेयो जानानै थांबाय जों मुंख्लंफोरखौ मान बावदों जोङो बड'फानि सावगारियाव माने बड'फाखौ जोङो मान बावदों आरो दा माने नै 11 रिंगानिफ्राय जोङो जि सोलोंथायारि सावरायमेल माने आथिखालनि जिखिनि माने सोलोंथाइ बेखौ लानानै जोङो मोनसे सोलोंथायारि सावरायमेल लानाय जादों बेजों लोगोसे दंफायो माने सादर बिखा गुदि बर' थुनलाइ आफादनि माने एचएस आरो माने मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव आवग्रिनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो लोगोसेनो माने जोंनि बर' बिजोङाव साख्रि मावनानै हाजिरा मोननाय फोरोंगिरि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि दङ बे माने बर' थुनलाइ आफादनि आरो बेवहाय जोङो जि सोलोंथायारि सावरायमेल बेवहाय जोङो आलासि हिसाबै हांख्राय हरदों जोंनि फुंखा सुबुं हिसाबै फुंखा सुबुं आलासि महरै जोङो बिनन्द मुस्रिफ बिनन्द स्वर्गियारि माने आयदा फोरोंगिरि केबिडिअल खुसि जौसिन फरायसालिनि माने हादरारि फोरोंगिरि साबसिन बान्था मोनगिरि बिथाङा दा मोननो हानाय बिथांखौ जोङो फुंखा सुबुं महरै माने हांख्राय हरदों आरो बेखेवगिरि हिसाबै जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि माने सोलोंथाइ नेहाथारि नितु कुमार ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन आरो जि दिनैनि नैथि हाबाफारि बे जागोन आरो जोंनि जि थान्दै मेल दख'रा आफादनि माने खोला बिजनि दख'रा आफादनि थान्दै मेल बे 4 रिंगायाव जोंनिया जागायगोन मोनाबिलि समाव जोङो माने मोसानाय बादायलायनाय दङ हानजा मोसानाय बादायलायनाय बेयो जागोन आरो गाबोननि समाव जोङो 29 खालाराव जोंनि अपेन सेसन दङ आरो अपेन सेसनखौ जोङो जागायनायनि सिगां माने जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे माराथन खारनाय जि माने खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सादर बिखा गुदि बर' थुनलाइ आफादनि बेंखनाव जिखिनि गामिफोर दङ माने बिथांमोननि गेजेराव जोङो मोनसे माराथन रेस लादों आरो बेजोंनो माने खेला स्पर्ट्स हिसाबै माने भलिबल बादायलायनाया जागासिनो दङ आरो माने जोङो फुंनि 8 रिंगायाव मोनसे हारिमुवारि माने हानजा सुरनाय बे जागोन आरो थामथि हाबाफारि बायदियै माने 9 रिंगायाव जोङो जिखिनि जोंनि खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव माने बिबान लालांबाय सोरबा आफादगिरि माने गाहाय नेहाथारि जालांबाय दा बिथांमोनखौ जोङो मान बावनाय हाबाफारि लादों लोगोसेनो माने लोगो हमज्लायगोन आरो जिखिनि बड'लेण्ड मुंख्लं जोंनि ओनसोलाव बड'लेण्डनि मुङाव मुंख्लं जानाय बिथांमोन दङ बिथांमोननि न'खरखौ जोङो मान बावगोन माने आन्दलननि मुङाव माने जेल जानाय सुबुंफोर दङ बा बिथांमोन दङ
बिथांमोनखौ जोङो मान बावगोन बे मोनसे हाबाफारि आरो जोंनि 12 रिंगायाव जोंनि गेवलां मेला जागायगोन दा गेवलां मेल हिसाबै जोङो गाहाय आलासि महरै जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां फनिन्द्र बसुमतारी सार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बेखेवगिरि महरै माने बे गेवलां मेलखौ बेखेवनाय हिसाबै बा बेखेवगिरि हिसाबै जोङो हांख्रायदों बिटिआर सरखारनि मानगोनां माने गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां माने प्रमद बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथांमोनखौ जोङो लोगो हमबाय लाइजाम होबाय प्रग्राम दैथायबाय आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों बिथांमोना गाबोनो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन माने मा होनो बेखौ जोंनि जि सनाथि मायथाइ फालिथाय आरो जिखिनि माने 24थि बोसोरसालिया जथुमा खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो माने 18थि बोसोरसालिया जथुमा सावदर बिथा गुदि बर' थुनलाइ आफादनि बे आफादनिनो माने आरसिनिफ्राय माने जथुमानि जि आरसि बिथांमोननि माने बिथांमोना मोनसे माने सनाथि आगान जि बिसम्बि माने मोनसे गांसे लेखा बहनगोन बिसम्बि सनाथि आगान मुंजों दा बेखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै माने जोंनि बड' सावथुन बर' फिल्मनि महरगिरि दैमासा ब्रह्म बा जोङो मेन्देला होननानै मिथियो दा बिथाङा जोंनि माने बिसम्बि बेखेवगिरि आरो गुबुन गुबुन बिजाब माने बेखेवनाय जागोन बेवहाय बेखौ बिथाङा बेखेवगिरि हिसाबै आलासि महरै माने बाहागो लाफैगोन दा बेखिनियानो आरो बेवहाय जोङो थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां उमेश दैमारि बिथांखौ जों हांख्रायदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नेहाथारि बिक्रम बसुमतारी सार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बेवहाय जोङो जर'खा आलासि हिसाबै जोंनि एमसिएलए बिथांमोनखौ एमसिएलए जय मोसाहारि बिथांखौ हांख्रायदों खख्लाबारिनि एमसिएलए मन्टु बर' सार बिथांखौ हांख्रायदों आरो जोंनि जिखिनि दख'रा आफादनि बारग' बिबानगिरि आफादगिरि नेहाथारि जालांबाय गाहाय नेहाथारि जालांबाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों दा सानथामनि जिखिनि हाबाफारि बेखिनियावनो आरो मोनाबिलियाव माने जोंनि हांख्रायजानाय देंखोगिरि बिथांमोन थागोन जोंनि ओनसोलनि माने जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि आरो मा होनो बेखौ रोजाबगिरि थागोन दा बेनिखायनो जोङो जोंनि जिखिनि सावदुर माने खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव जिखिनि गामिफोर दङ गामिफोरनिफ्राय जोङो हांख्राय हरदों थान्दै मेलाव हांख्राय हरदों सोलोंथाइ सावराय मेलाव हांख्राय हरदों गेवलां मेलाव बाहागो लानो हांख्राय हरदों दा बेनिखायनो आङो गुरै खावलायगोन माने सावदुर खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सावदर बिथा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गाबोननि जिखिनि गेवलां मेल 29 डिसेम्बराव जानो गोनां जे रबिबाराव जानो गोनां गेवलां मेल बेवहाय जाहाथे जोंनि बारग' दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि जिखिनि एबसुआव खामानि मावलांबाय बिथांमोनजों लोगोसे जोंनि रायजो राजा आरो बोसोनगिरि माने सानसुमै बिथांमोन फोरोंगिरि बिथांमोन जोंनि फरायसा बिथांमोन जोङो बयखौबो माने बाहागो लानायखौ जोङो हास्थायदों आरो बिथांमोनखौ जोङो बाहागो लागोन बेखौ जोङो मिजिंथिदों